हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं दिनैनि गोदान भिडिअ मा नोंथांमोना थाम्बनेलखौ नायना मोनथिखाबाय जानांगौ दा सानदे जोंनि बर' हारिनि गेजेराव माने बर' इउटिउबारफोरनि गेजेराव सानफा मोनफा बिबा बिजों कन्ट्रोभार्सि सोमजिबाय थादों नङा होमबा दा बेफोरनि गेजेराव आं बेखौनो बुंनो लुबैयो आं रावनिबो जानानै बुङा खिन्थु जास्ट आं बेखौ बुङो बेफोरबायदि जायोब्ला जोंनि बर' इउटिउबार मा खौसे जानाय नङा आरो बेफोरबायदि जोंनि बर' इउटिउबारफोरा जुदि सानफा मोनफा बेफोरबायदि कन्ट्रोभार्सि जाबाय थायोब्ला माने कन्ट्रोभार्सि नांलायबाय थायोब्ला आरोना नांलायबाय थायोब्ला मोनफा मोनफा जुदि पार्सनेल खोथाखौ लानानै ससियेल मिडियायाव नांलायबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव नोंबा नों आंबा आं सोरबा साबस्क्राइबार बुरजा मोननो गोनांबो मोननाय नङा दिनाव आं सोरनिबा जानानै बुंगोन दानो आंखौ सोरबाया गाज्रि बुंगोन गाज्रि मोनगोन नङा होमबा दा खोथाया ओरैबायदि पाब्लिसिटिखौ बयबो मोननो लुबैयो नङा होमबा बेनि गेजेराव माने सोरखौबा जोख्लायनानै एबा नाख्लायनानै गाख्लायनानै हाखर गाब्रु होनानै आं बयजोंबो मोजां बुंजानाय बेखौ खालामनो नाङा आरोना जोंखौबो सोरबा गाज्रि मोनगोन दा हयथ' प्रकाशनि जानानै बुङोब्ला एनिथिं एमजेनिया आंखौ गाज्रि मोनगोन बिनिबा बिनि माने मोजां बिनि गाज्रिबा बिनिफ्राय मोजां मोनगोननाय जागोन बिनिफ्राय जेनेबा मोजांबा बैनिफ्राय गाज्रि दा बेफोरबायदि आरोना दा खोथाया ओरैबायदि जाबाय जोङो एक्सप्लेनसो खालामदों आरोना जेनेबा जोङो बेखौ क्लियारिफाइ खालामनो हायो दा बेनि गेजेरावबो जों सोरजोंबा गाज्रि मोनजानो गोनां जायो जास्ट बेखौ जोङो बुङो जे बेफोरबायदि जाना होननानै जोंनि बर'नि मेजरिटि माने जोंनि बर' सुबुं माहारियानो खमखा ओरैनो साबस्क्राइबारफोरा नुगासिनो दङ 2 लाख 3 लाखसआनो बांसिनानो गैया माथो जोंनि बर'नि गेजेराव बर' भिडिअ बानायनाय बर' रावजों 3 लाख माने बेफोरबायदि नुनोनो मोनाखै दा बि भइसनाबो हिन्दी रावजोंहाय मिलियन थांबाय खिन्थु बे गुबुन खिन्थु दा बे खोथाखौ बुजिनांगोन जों जुदि इउटुबारजों इउटुबार बेफोरबायदि एना एनि जालायबाय थायोबा सोरबा इउटुबार जानो साननायनि माने गोसोआव माबायदि सानगोन बैसोरसो मिथिगौ आरोना दिनैनि दिनाव जोंबो सानो जुदि बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि इउटुबारफोराव बेफोरबायदि कन्ट्रोभार्सि जाबाय थायोबा जोंथ' आरोना फिसा इउटुबारसो नङा होमबा दा जोंखौबा माबायदि सानगोन गुबुना दा बैसोरनि थाखायनो जोंखौबो नामफानलायलांबाय गुबुना माने गाज्रि बुबाय आरोना दा मेन खोथाया बेनो बिसोरनि पार्सनेल खोथाखौ लानानै बेफोर ससियेल मिडियायाव माबा नाङामोन मेनलि दा बुंनो थाङोब्ला सोरखौ बुंनो ना एनिथिं एमजे रिंकि ब्रह्म दा बिसोर माने जेनेबा बिबो एक्ट्रिस जाबाय नालाय दा एक्ट्रिसजों भिडिअ बानाय नङा होमबा बयबोथ' सेलिब्रिटि मानसिखौ बयबो जेनेबा मोजां मोननानै माने बेजों भिडिअ बानायोब्ला भिउस मोनगोन हयथ' साबस्क्राइबार बारायगोन नङा होमबा दा बेफोरखौ सानो नङा होमबा दा जोंबो फिसा इउटुबार जाना सोरबा माने एक्ट्रिसानो जा सोरबा एक्ट्रिस नङियानो जा जेनेबा गुबुन सिख्लाखौ हमबाय जेनेबा सिख्लायानो जाबाय हिन्जावानो जाबाय दा बेफोराव जुदि बेफोरबायदि सन्देह खालामलायोब्ला माने बेफोरबायदिनो जेनेबा जागोन आरो दा जिबायदि कन्ट्रोभार्सि जादों दा खोथाया बेनो जेनेबा बेनि गार्लफ्रेन्डआ आरोना गारलायबायबो होनदों दा बेनि गुवारै आं बुंला खिन्थु बेयाव गारलायबाय होनदों ओमफ्राय मा पस्ट होदोंमोन बेखौथ' जों नुनो मोनाखै नङा होमबा दा रिंकि ब्रह्मआ जेनेबा भिडिअखौ आपल'ड होनानै भिडिअखौ दानफिनबाय दा जोंनि गेजेराव बेफोरबायदि कन्ट्रोभार्सि सोमजिहोनानै गावहा भिडिअखौ दानना सिरि थाबाय ओमफ्राय दा बेफोरबायदि सोरनि गोरोन्थि जाखो दा सासे माने RPF जालायनानै भिडिअ होबाय भिडिअ होनानै सोरखौबा खर' गेसाव माबा गोसो गेसाव होनबाय ओमफ्राय गावहा भिडिअखौ दानबाय ओमफ्राय दा क्लियारिफिकेसनानो गावनिया भिडिअ दानबाय गुबुना भिडिअखौ होबाय ओमफ्राय दा एनिथिं एमजे क्लियारिफिकेसन होबाय ओमफ्राय गोरोन्थिखौबो मानिनानै लाबाय जेनेबा गोरोन्थिखौ मानि लाबाय दे इयो जेनेबा मानिनानै लाबाय आंनि बेफोरबायदि भिडिअ होनायफ्रा गोरोन्थि जाबाय जेनेबा इनि पारमिसन नङालासिनो भिडिअ कल खालामनायफोरखौ जेनेबा माने इउटुबाव होदोंमोन दा बेफोरखौ बियो निमाहा बिबाय खिन्थु बेनि गेजेराव ओरैबायदि कन्ट्रोभार्सि आरो सोमजिबावनो नागिरदों माने ना प्रकाश नार्जारिया आरोबाव कन्ट्रोभार्सिनि माने माबा लाबोदों आरोना दा बेयो मा लिरना होदों नोंथांमोना नै स्क्रिनशटखौ नाय नोंथांमोना दा बेफोरबायदि बा जों मा जागोन खौसे जागोन जानो प्रकाश नार्जारिया माने बिराद दम बाथ्रा बुङो आंनि नाम्बार होखानाय दं कल खालाम हायोबा खाथियाव फै दंबा खाथियाव फै मानो आंजों फैया लोगो हमफै सावरायफै होनो सावरायफैब्लाथ' मा जागोन बुलायगोन ना थैलायगोन बेखौ बुंनो हाला उननि खोथा खिन्थु जिबायदि माने बेफोरबायदि बुंनानै माने गावजों गोरोबनिसै दा बेफोरबायदि साननानै बुंनाय नङा होमबा बेफोरो जेनेबा आंजों रायलायफै ज' रायलायफै गोरोबफै होननाया दा उनाव मानो बेफोरबायदि गोरोबनो साननाय मानसिया मानो बेफोरबायदि पस्ट होबावखो दा सोरबाया सानलायगोन एनिथिं एमजेन जानानै बुंनो होननानै जास्ट बेखौ जोङो बर' इउटुबारफ्रा जों लुबैया बेफोरबायदि
गोरोबलायनानै नोंबा नों आंबा माने गावबा गाव कन्टेन्ट खालाम दिनै नोंसोरनि एक्सप्लेन खालामनायावनो नोंसोरनि बेफोरबायदि कन्ट्रभार्सिखौ जों सावरायलायनायावनो दिनैनि दिनाव जोंबो बुंजानो गोनां जादों नोंसोरनि कन्टेन्ट गैया नामा नोंसोरा कन्टेन्ट गैया नामा मालायनि भिडिअखौ लानानै मानो बेफोरबायदि जों एक्सप्लेनसो खालामदों इउटुबार माने बयबो इउटुबार बयबो मोजां खौसे माने दावगाजानो एबा दावगालांनायखौ लुबैयो नङा होमबा दा आं बाराखौ बुंला गोरोन्थिया सोरनि नोंथांमोना साननानै नायदो एसे दानि जेनेबा जिबायदि कन्ट्रभार्सि सोमजिनाय बेयाव प्रकाश नार्जारिया ओरैबायदि माने नेनानै दंखायोमोन आरोना माबाखौ NATMJखौ ओमफ्राय दा गोरोन्थियाथ' इसोरना गोबां गोरोन्थि दंखायो बेखौ साननो हायाखै इसोरो मानोना गोरोन्थिया गावसिनि थाखायनो बेफोरबायदि कन्ट्रभार्सि आरो इसोर 1 लाख 2 लाख थालायनाय साबसक्राइबार गोनांफोरानो जुदि कन्ट्रभार्सि सोमजियोब्ला मा जागोन नङा होमबा आरो ओरैबायदि माने ना जेनेबा रिंकि ब्रह्मआ गावनियाव कमेन्ट थांनायफोरखौ बुंदों आरोना रागा जोंदों कमेन्टआ हेटार्सफोरा इदि कमेन्ट हरखागोन जियानो हरखागोन बेखौ खर' सानांगौ गोनां गैया आरो सासे इउटुबार जानोब्ला इफोरखौ सहायनो हानांगोन सोरजोंबा गाज्रि बुंब्लाबो आरो सोरबा माबा मोनसे नंखाय पस्ट होदोंब्लाबो बेखौ मोनथिखागोन बयबो नङा होमबा रियेल ना मा बेखौ गावबा गाव पार्सनेलि माबानांगौ गोरोबलायनांगौ दा बेफोरबायदि ससियेल मिडियायाव फैनानै दाबायदि माबायदि कन्ट्रभार्सि सोमजिखो जोबोद दुखुनांथाव जोंनि गेजेराव सानफा मोनफा बेफोरबायदि बिबा बिजोंबा मा जागोन नङा होमबा मेनलि बुंनो थाङोब्ला आं बुंगोन आरोना राजखान्थिजों सोमोन्दो माने बाथ्रा बुङोब्लानो बेफोरबायदिया जायो दिनैनि दिनाव प्रकाश नार्जारिया UPPLनि जानानै बाथ्रा बुङो ओमफ्राय आरो NATMJआबो जेनेबा BPMनि जानानै बुंनाय बायदि बेखौ नुनो मोनो आरो डाइरेक्टलि बेनि भिडिअफोराव नुवाखै आरोना जेनेबा सापर्ट होनाय खिन्थु बेनि भिडिअफोराव नायोब्ला माने BPFखौ सापर्ट होनानै UPPLखौ बखिनाय साइज गोबाङानो बुङो कमेन्टफोराव नुयो नङा होमबा दा मेनलि खोथाया बेनो राजखान्थिखौ साननानै जों सोरबा इउटुबारजोंबो सापर्टार होननानै लोगो जायोब्ला जानाय नङा जों ज' खौसेयै थांनांगोन नङा होमबा सोरबा बर'नि दैदेनगिरिखौ खामानि मावैखौ बुंनायाव खर' सानो गोनां गैया मानोना नों जियानो पार्टियानो जा जेनेबा जि पार्टिनियानो जा नङा होमबा दिनैनि दिनाव सोर सरकार फैदों माने सोर गभर्नमेन्टआव दं बेयाव जुदि खामानि मावाखैब्ला बेखौ सोरबा एसे एनै बुंखागोन नङा होमबा दा बेनो ओमफ्राय आरोथ' माथो बुंबावनो आं नङा होमबा बेनिफ्राय आरो मोनसे खोथा दा कन्ट्रभार्सि जेनेबा सोमजिनायनि गेजेरावनो गोबां भिउवार्सफोरा माने सोरबा इउटुबारफोराबो बुंदों सोरबा जेनेबा इउटुबार नङि पाब्लिकफोराबो बुंदों आरोना बि बयस इंलिश मेकार ओमफ्राय बर'नि आलफ्रेड बिसोरनि बेस्ट होननानै मेनलि ओरैबायदि आरोना जों माने माबा मोनसे राजखान्थिनि जेनेबा दैदेनगिरिखौ बुङोब्ला माबा मोनसे बुङोब्ला बेफोरबायदि जेनेबा हमना ला राजखान्थिनि जेनेबा सोरबा मानसियानो जाबाय हयथ' सोरबा इउटुबारानो जाबाय मोजां मोननाय गाज्रि मोननाय बेयावनो सोमजियो दै दा जोङो जेनेबा सोरबा इउटुबारफोरखौ बुंलायलायोब्ला बैनि सापर्टारा आंखौ गाज्रि मोनलायबाय नङा होमबा आरो बबेबा राजखान्थिगिरिखौ जेनेबा दैदेनगिरिखौ आं बुङोब्ला बै राजखान्थिगिरिनि जेनेबा लोगो माने सापर्टारफ्रा आंखौ गाज्रि मोनलायबाय दा बेफोरबायदियावनो जेनेबा एगेन्स्टआ जालायो माने सैलायिया सोमजिलाङो आरोना बेनिफ्राय बेसोर जाबाय राजखान्थिनिबो भिडिअ बानाया सोरनिबा कन्ट्रभार्सिनि सायावबो भिडिअ बानाया सोरखौबा जेनेबा बखिया एबा बुङा आरोना जेनेबा बखिनायथ' नङा जेनेबा बुङा दा बेयावनो बेस्ट होननाय सोदोबखौ मोनबाय आरो दा जोंबो सोरनिबा थाखाय बेस्ट नङाबो जानो हागौ मानोना जों हारिनि सेन्टिमेन्टखौ साननानै सोरखौबा बुङो सोरखौबा रायो सोरखौबा जावो सोरखौबा बुङो नङा होमबा दा मेनलि बेनो गोरोन्थिखौ बेयो मानिनानै लाबाय NATMJआ बेनो जोबोद जोंनि गेजेराव गोग्गाथाव आरो गोरोबनायाव फैबाय जि जाबायसै नङा होमबा कन्ट्रभार्सिया जि जाबाय फोजोबखानांगौ बेयाव हारिनि सेन्टिमेन्टखौ साननानै बुङोब्ला सोरबा दैदेनगिरिखौबो एसे एनै बुंनो गोनां जायो खिन्थु ओरैबायदिबो मानसि दङ जेनेबा गाज्रि सनमान दोनालासिनो रायनाय बुंनायबो दङ आरोना जेनेबा सनमान होनानै बुंनाय एबा खावलायनाय गोबां फाराग दङ आरो ओरैबायदि मानसि दङ जायफोरा माने रुलिं पार्टि जानानै जेनेबा गुबुन एगेन्स्ट पार्टिखौ बखिनाय बे गुबुन आरो गुबुनसिनबाव बेनिस्राय
जेनेबा ओरैनो जों पाब्लिकनि जानानै जेनेबा रायजोनि जानानै बुंनाय आरो सोरबा राजखान्थि माने मदद होगिरि एबा सापर्टारा एकदम मिथिखानाय बैसोरो बुंब्ला एसे एनैया माने बेफोरबायदि कन्ट्रभार्सिया सोमजिखायो आरो नङा होमबा कमेन्टफोरा जुदा जुदा जाखायो सैथोखौ बुंब्लाबो नङा आरो इदिनो उल्टा फाल्टा जाबाय थागोन आरो माने राजखान्थिगिरिखौ बुंब्ला राजखान्थिखौ जाय मोजां मोनो नङा होमबा दिनाव आं सोरखौबा मोजां मोनो आंनि मोजां मोननायखौ सोरबा बखिबा आं बेफोरबायदि कमेन्टनि आंनि साननाया बेफोरबायदि नङा दे खिन्थु सैथो नंगौना नङा बेखौ आं बिजिरगोन आरो ना जेनेबा आंनि गोसोआव सानगोन सैथोबा नंगौ नंनायालाय होननानै थागोन आरो दा बेनि गेजेराव एकदम आं बेखौ सापर्ट होयो बे हान्जाखौ बेखौ बखिफिननि आंबो बेखौ बुंफिननि दा बिदिबा जेनेबा खौसेयाथ' फैखाया नङा होमबा दा बेनो दा आं माथो बुंबावनो जोंनि गेजेराव बेफोरबायदि सानफा मोनफा कन्ट्रभार्सि माने सोमजिबाय थानाया जोबोद माने खहा बर' हारिनि थाखाय इयुन माने नेक्स्ट माने इयुन जेनेरेसननि थाखाय एकदम खोमसि लामा दिन्थिना होनाय जादों आरो ना नेक्स्टआव सोरबाया इउटुबार जानो होननानै फैयोब्ला एकदम लाजि फोनांजानाय दा बेफोरबायदिसो जादों आरो